UPPL हान्जाया फैगौ 5 आगष्टआव 7 बोसोर कमप्लिट जागोन आरो बे 7 बोसोर कमप्लिट जानायनि बे मोनसे मोजां समाव आङो UPPL नि गायसनजेननाय आफादगिरि आथिखालनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांनो हामलायनाय बावो। जोंनि UPPL हान्जाखौ गोख्रों खालामनायाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय गोख्रों हाबा मावनाय जोंनि हान्जानि UPPL हान्जानि वार्किं प्रेसिडेन्ट आरो राज्य सभानि MP रोंगोरा नार्जारी बिथांनोबो आं हामलायनाय बावहरो। जोंनि हान्जानिनो सासे गोख्रों दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ लोगोसे बिथाङा MLA बिथांनोबो आङो गाहाम हामलायनाय बावो आरो बेजों लोगोसे जोंनि मिरुनि जिल्लानि ब्लकनि आरो प्राइमारिनि लोगोसे बुथ कमिटिनि गासैबो वार्कार बिबानगिरि दैदेनगिरिफोरनो आङो बे समाव स्निथि जोंनि गायसननाय सान फालिनायजों बयनोबो हामलायनाय बावो। जोंनि हान्जानि गासैबो MLA EM MCLA बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनायखौ बावो। बेजों लोगोसे जोंनि वमेन सेल जोंनि युथ सेल आरो माइनरिटि सेल गुबुन गुबुन सेलनि बिबानगिरिफोरनोबो आङो हामलायनाय बावो आरो बेजों लोगोसे नैबे समाव आङो आसामनि बयजोंबो सिबिजानाय जोंनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आङो गाहाम हामलायनाय बावहरो आरो लोगोसे साबायखर बावो। बिथाङा जोंनि हान्जाखौ सरकार दानायाव एलायन्स खालामनानै टीम बानायनानै खामानि मावनायाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय गोख्रों मदद होदों। बेनि थाखायनो आङो बिथांनिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावो। लोगोसे आसामनि BJPनि प्रेसिडेन्ट भबेश कलिता बिथांनिसिमबो आङो साबायखर बावो आरो GSPनि भाइस प्रेसिडेन्ट घनेश्याम दास जाय बिथाङा एग्जिकिउटिभ मेम्बार बिथांनिसिमबो आङो साबायखर बावो आरो लोगोसे बड'लेण्ड ओनसोलनि BTR ओनसोलनि गासैबो रायजो राजानिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावो जे बिथांमोना बयबो जोंनि सायाव फोथायनाय लादों आरो जोंखौ बड'लेण्ड ओनसोलाव गोजोनखौ गायसननायजों लोगोसे बे ओनसोलाव रायजो जानाय गासैबो जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानि रैखाथि जौगानाय गासैबो बिथिंखौ नायनो थाखाय जोंनो बिबान होनायनि थाखाय जोङो साबायखर बावदों। जोंनि सायाव फोथायनाय लानायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि माहारिखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय UPPL हान्जाया गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। बेवहाय जेबो जोंनि गोसोनि साननायाव गोनो गोथो गैया। एखमबा माखासे खोथाफ्रा ससियेल मिडियाफ्राव एबा गुबुन गुबुन बिजोङाव जोंनि हान्जानि हेंथायै एबा जोंनि दैदेनगिरिफोरनि हेंथायै माखासे सुबुङा बुंनो सानो, नाथाय बेफोरखौ जोङो बे गासैबो रोखोमनि क्रिटिसिजमखौ जोङो बजबनानै लायो आरो जोंनि हान्जानि हाबा मावनायखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनानै लोगोसे जोंनि गेना गेरेन्थिफोरखौ सुस्रांनानै मोजां मोनसे सासन खुंथाय जाहाथे रायजो राजानो होनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि फरायसा, जोंनि ओनसोलनि लाइमोनफोर, जोंनि ओनसोलनि आइजोफोर, जोंनि ओनसोलनि आबादारिफोर, जोंनि ओनसोलनि फालांगियारिफोर, जोंनि ओनसोलनि सानसुमै गासैबो थाखोनि सुबुंफोरनि मोजां मोनसे जौगानायखौ जोङो गायसननो थाखाय खामानि मावलांबाय थागोन आरो नोंथांमोननि मददखौ अराय मोनबाय थागोन। बेखौनो आङो जोंनि बे स्निथि जि जोनोम साननि बे समाव आं दुलाराय माहारिनिसिम बे खावलायनायखौ दोननायजों लोगोसे बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोन्थों।